इब्रेना होख्लायदो नै आंबो थांगासिनो दं फान्था गेलाया गावग्लुंहैजोबथारगोन आं रखरा M249 दंखायोलै आंनाव ओइ जाखोन्दाव मा बुंदा आयौ बाला सिथोबारिया माबाया खामानि गैला नोंहा आयौ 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 माबादि हौवा जाखो बेलाय सामफ्रोमबो बिदिनो दिन थांसिगोन नामा नोंलाय दाबो गथ' गोरलै बायदि न'खराव मा दं मा गैया बिदिनो बिसार गैला जानोबा माथो दाना सैमा दंग्ला बायदि थोरसि गाबानो खावबो जिरायफैगोनलाय माथो ए माबामोन माबा होनदोंमोन नों मादों होन नों थालखौनो लाबावाखैसो बे दिनै जा नों बै संनायखौ दरखार गैया रुवाथि बायदि संना जाहोबाय थानो सेंग्रा गोरलै बायदि मोनाखै बे नै थांनोसैसो आमखिया टाउनाव बुद्दां जाना फैगोन आंहा हटेलाव दरखार गैया बालनि ओइ मा बुंदोंलै नोंहा हा मा बुंदों बे फाग्ला बिदि जायो मा आं नोंखौ ओरैनो आंजों उन्दुफानोल' लाबोदों नामा ओंखाम ओंख्रि संनो लाबोआखै माथो लाबोदों गावहाथ' माथो दाबो सिख्ला गोरलै बायदि देखायनो ओंखाराखै सामफ्रोमबो टाउन सहरल' गोसोखांबाय थानाय सोर सोरजों थाङो बबे थाङो सन्देहसो जालायलांबाय आंहा ए बबा मोनगोन बबा मोना गरसे गरनै बुथुमना लाबोना जाहोफैनायखौबो दाना मेगनसो सालायबाय अ बिदिब्लाथ' नों पार्लारफोराव थांना एक्सट्रा इनकाम खालामहैयो सन्देह दं आंहा नोंनि सायाव नों मा दोंहोन नों उल्था खि जोनोम जानाया साला उल्थाल' सानो बिगुरजिगोन नोंनि फांफुंखौ नायगासिनोसो दं र' आङो साला दाबो सिख्ला गोरलैनि फापखौनो गाराखै बे सालाया दख'ना गान होनब्लाथ' गानानो जेरावबो लासिंसिं खालामो साला नोंखौ र' आइनोसो खोन्थाहरजोबगोन आङो आंखौ लाबोना अयथासार खालामफैदो होननानै दुमजाहोगोन आं नोंखौ आयौ आं माबायदि हौवा मोनखोलै ए देखो हामालै सना हामा नों मानो बुजिया मा नखरा नोङो हो नोङो आंनि जिउ हारा मेलेम बिबु बिखा आमायथु गासिबो नोङो आंनि सना रुपा तामा हिरा लहा गाजोल गासिबो हामालै आयौ आंखौ लांफैदो बे बेखार हौवाजों थाना गोजोनला आङो हामालै सना हामा एथ'नो आं नोंखौ मोस्रोम बासि थाम्फै अरसि आथालाव दोनहां फाथालाव दोनहां नों मानो अखा खुगायावल' स्लेब खम जारलालै सयथिबो नै बे दख'ना पेन्टफोरा सुना दोन आरो ओंखाम ओंख्रियाबो संना दोन आं टाउनाव थांनि दा फैना ओंखामा मोनजाफैयाबा जाखावगोनसो आंखौ एसेबां अनोबा बे दख'ना पेन्टफोरा गोख्रै सुना दोन आं मिथिया हले हे मा जातनि हिन्जाव जाखोलै बेलाय देसि ना हाइब्रिद जोलैनि हिन्जाव जाखो बेलाय बांद्राय अननायखायनो खर' बारबायलै बे फाग्लिया खमसे खम नों ओंखाम ओंख्रिखौ संना गालांनो हायोना बे फाग्ला बिदि जायो जायाबोल सङाबोलां रानना था होनबालाय नोंनि बे गेम गेलेना मोनजाबाय थागोन बायदि मोनदों बेयाव हिन्जावसो उल्था जाहोनांगौ बेखौ आर्मि साख्रियाव खारनो होबाय बेयावबो उदाया मा मावना जागोन बे हौवाजों खारगोनब्रा आङो खारगोन आं आर्मि साख्रि लागोनथ' नुवाखै नों नैबे पाबजि गेमावनो गावलायनाय प्रेक्टिस खालामबाय थानायखौ हा बे फाग्ला प्रेक्टिस गैया मा गैया बोरै जानो गावथारजालाबायगोनसो माथो प्रेक्टिस गैयाबा बेखायनो सान हर पाबजि गेमाव प्रेक्टिस खालामबाय थानायखौ नुवाखै नों जाम्बि नै नोङो खुगा नङाब्ला सिलायानो साबना लांसिगौ सेंग्रा समावबा मा नायनोमोन बिनि स्लेबखौ गस्ला नांगौ सना लंपेन्ट नांगौ सना दख'ना नांगौ सना बाप्रे फन हरनायाबोथ' 1 सेकेन्डबो थायामोन दाबोरो दा माथो ब्लाउस गांसे बिबानो खर' खुज्रावो हो ओइ आंखौ मोनदों नों खाफाल गोनां होनना सानाला बेथि सेंग्रा बैसोखौ आंहासो एसे इन्जय खालामनो गोसो दंबावोमोन नोंसो माथो आंखौ गावस्रानाव लेंहरना आंखौ बरनाम खालामनानै रायजोफोरजों दुमसे दुमजाना खाथाबना हरजाहोदोंलै खोथा दा बुंनो हो आंखौ खोथा बुंनो होनाङा माबा मोनसे बुंब्ला हिस्ट'रिखौ बुंफ्रुवाबा जाया नोंहा दा ओंखामा संना दोन दा मोनजाफैयाब्ला जाखावगोनसो आंजों आरो बै न' सिङाव गांसे आंनि ब्रा दङ बेखौबो लायना सुना होफै नङाब्ला मोनगोन आंजों
बे फाग्ला बिदिजोंलाय बोरै जानांगौ जाखोलै आं सानखाथारदोंमोन बे फाग्लिया गथ' सासेनि मोखां नुवाब्ला बे सिख्लानि सरित्रखौ गारनाय नङा होननानै मा गथ' नांगौ नोंनो आंखौनो फिनो हायाखैनो आरो सानै साथाम फिनो हाबावगोन नोङो हा बेफोरलाय उनाव लासैनो सेटेल जालांगोनब्रा ना सारनानैबाबो जाहोगोन आं नोंखौ बन फाननानैबाबो जाहोगोन आं नोंखौ नांगौ जायोब्ला सिखाव खावगोन माथो जाखो आं मिथिया आं दानो लाथ'वा गथ' बे फाग्ला बिदिजों जायो नोंहासो बुंजागोन फिसा खांनो रोङि आलावरि सालावरि होनानै आं जेबो मिथिया माबार दख'ना पेन्टफोरा गोख्रै सुना दोन देख' बे फाग्ला दख'नाखौ सुनो होबाय फिनखौलाय मानो सुनो होनांगौ जाखो लेथ्रा बाथ्रा लाजियासै नों हौवाखौ बिदि थिनो खाराब आयु सनमान गैया बे हिनजावजों आंनिखौसो सुनांगौ नों बे लेथ्रा बाथ्रा मोनाब्रु आंखौ नोंखौ सुनांगौ नामा बे फाग्ला बिदिजों जायो संसारा मोनाब्रु गेसाव गोफोन नोंनि गाबज्रिनाय ड्रेसखौ सुनांगौ आङो आयौ मा जाखोलै आं बेफोरखौ जेबो मिथिया गोख्रै सुना दोन आं थांसै आयु बे दिनखौनो नायनो नेना दंमोन नामा आंलाय बे खामानिखौ मोनैनि सिगां आं मानो लावदिया खम जारलालै सयथिबो हिनजाव मोजां नागिरै सिन साबाय थानायावनो रखरा बागांसे हिनजावखौसो मोनगारबाय बे लेथ्रा बाथ्रा हिनजावनि गान खोन्था सिउब्रु माब्रु बेखौबो सुनाय अबस्थायाव मोनफैबाय आङो आरो बे दख'नाखौ सुबावनांगौ होद दैयाव सोमग्रोनानैल' फोरानना दोनगोन आं रखरा होद जारलालै माथो गोदो फरायनो थिननायाव बिमा बिफाजों अख्रा खालामना थानाया दालाय माथो हिनजावनि दख'ना सिङावसो थानाय बादि जाबायलै आंलाय दोंसे सल'खौनो स्रा खनस्रानोसैलां रखरा आंनि हिनजावा हाथाय गाबारि जोबोर बाजारि मुङाबो बेना खाट्रासो जाबाय आं बे लावख्राखौ बियो होद जाबायलै बाला सोरबाफोरसो खोनाबाय नामाब्रा दा ओंखाम संनायसो जागोन र' गोथां गोब्रां संना दोनलां रखरा अल्लाह तूने ये सब क्या कर दिया तूने मुझे हिंजावनि अंडर पेन सुनाय कर दिया बे फाग्लियाथ' मानो दाबो न' लानो रोंदियाब्रा दिनैलाय सोरां बारां न'आव फैनांगौ बेखौ मिथियाना बे बियो साला खर'सो गुदुं खालामोलै बे हिनजाव सासेजों माथो आबौसोलाय फिसौ नोंलाय सोरखौ नेगासिनो दं माबालै आबौ जोंहा हिनजावा दहायनो टाउनाव थांनाया दाबो न'खौनो लानो रोंदिया बेखौनो नेगासिनो आङो दाबो न' मोनफैयाखै होनबा बाथ्रायाथ' बोरैबासो जाबाय खोमा होनबा आबौ मा जानो माबाफोर नुदों नुनायाथ' नुदोंमोनलै फिसौ दहाय बै बाजै हटेलाव सोरबा सेंग्राजोंसो हाजो मिनिबाय थानाय नुहुरदोंमोन आङो मा सोरबा सेंग्राजों आं बेफोरखौ मा खोनानो मोनखो भाई मारो मुझे मारो नों बेफोरखौ मा खालामलांखो सना आं बोरै थानांगौ हारसिं